Hello लोगोफोर वेलकाम बैक टू माय ब्लॉग चैनल माय ब्लॉग चैनल बराय जाबाय आसा खालामनोसै बयबो मोजाङै दङ आरो बयखौबो हैप्पी होली बयबो रं गेलेदों जानो हागौ जाय रं गेलेदों प्लिज अननानै कमेन्टआव खिथाहर आरो दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बिदिनो 6 month आगोलनि भिडिअ बियो MousumiBirajआ जेला 25k साबस्क्राइबार हिट खालामदोंमोन अब्लाहाय मोनसे मीटआप लाखिदोंमोन बे मीटआप लाखिनो आङो थांदोंमोन गसाइगाव थांनानै मीट खालामहैदोंमोन ओमफ्राय बेवहाय पुस्का चेलेन्ज जादोंमोन MousumiBirajजों मौसुमीजों आंजों तो बेवहाय चेलेन्जनि भिडिअ बानायदोंमोन बिसोरो हगारनो नागिरदोंमोन 25k हिट जानायनि थाखाय बिदिनो साबस्क्राइबारफोरखौ मिट खालामनानै भिडिअखौ हगारनो नागिरदोंमोन खिन्थु माबा मोनसे प्रब्लेम थाखाय हयथ' हगारासै जानो हागौ 6 month जाबाय तो बिनिनो भिडिअ क्लिप आंनि लोगो फुंखा ब्रह्मआ साइडनिफ्राय खेबदोंमोन तो बेखौहाय आङो हगारनो सानदों तो नोंसोर नायलांबाय था नोंसोर भिडिअखौ लोगोफोर पुस्का चेलेन्ज तो नायलांबाय था नोंसोर लोगोफोर आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेलखौबो थुना हो लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर आरो सापर्ट खालाम लोगोफोर प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा तो नायलांबाय था नोंसोर लोगोफोर भिडिअखौ हाय खुलुमबाय आंनि मुङा मौसुमी ओमफ्राय आं MousumiBirajMB चेनेलनिफ्रायहाय दायो जोङो बेयाव मिट खालामदों आङो जोंनि चेनेलनि 25k साबस्क्राइबार जे जागोन बेनि थाखाय मोनसे भिडिअ खालामनो सानदों आरो खालामगासिनो बेयावहाय बिथाङा कमेन्ट खालामदोंमोन स' आङो बिथांखौ रिच आउट खालामदों ओमफ्राय दायो बिथांजों मोनसे भिडिअ खालामगोन चेलेन्ज जोङो दा सानैजों जानो नागिरदों आं थ' नायलांनोसै भिडिअखौ आबावबो आं साबस्क्राइब खालामबानो जाबाय जों दायो सोर जाखांग्रोनो हायो बिनि चेलेन्ज खालामगोन आरोना बे पुस्काखौहाय सोर जाखांग्रोनो हायो स' रेडि 1 2 3 गो langsung aja Jarot Jangan Ăn để đã gần Saya kan puski yang mulia kan. Betul ya. Saya apa sih? Dia cuma bedong betul kan. Dia lokal sih. Gila nih mobil dulu saya aja ber. Pakai bus gasnya. Gasnya nah ini. 네, MousumiBiraj sama film ini, kok kira pasti base deh. Ah, dia kan nggak. Nyaman deh bener loh sih nah. Iya deh, gue puska segeran sih. Kan pokoknya bilang sih kayak. Geran house nih sih. Biasa itu saya. Gila sandam sudah mana nih? Cuman sudah. Last sudah hablang ini. Di ramai sih. Pindah bulan di ramai itu deh. Mau di ramai. आं सानदोंमोन आं देरहागोन होननानै पुस्का जानो बिराद मोजां मोनो एभ्रि टाइम जेरावखि थाङा पुस्का जायो बेखायनो आं सानदोंमोन आं देरहागोन आरोना आं खम नंखाया माने पुस्का फुरा जाखायो आङो दिनै ओंखाम जानानै फैदों खेबनै ओंखाम जादों थेवबो माने देरहाबाय आं एक्चुअलि पुस्का इटिं चेलेन्ज द'सिगानबाय खालामनो सानदोंमोन आरो दा बाट खालामनो मोनाखैमोन आं सानदोंमोन आंनि चेनेलावहाय आंजों आंनि पार्टनारजों खालामगोन होननानै But I'm glad कि आं नोंथांजों खालामबाय दिनैहाय Thank you very much फैनायनि थाखाय
तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ आरो बहुत गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ हगारनाय जाबाय आरो नोंसोरो जुदि बिदि भिडिअ लुगैबावदोंबा ब्लग भिडिअ लुगैबावदोंबा प्लिज अननानै कमेन्ट खालाम नोंसोरो कमेन्ट खालामैखाय नोंसोरजों कानेक्ट जानो मोनाखै आरो बहुतानो नायोल' साबस्क्राइब खालामा बेखायनो माने गोसोआबो बायो भिडिअ खालामनो गोसो जाया तो बेखायनो बहुत गोबाव गेप थानायबो जाबाय ओमफ्राय एसे बिजिबोमोन बेखायनो गेप थानाय जादों नोंसोर प्लिज अननानै कमेन्ट खालामनानै खिथाहर आं भिडिअ खालामबावनांगौ ना खालामनाङा ब्लग खालामनांगौ ना नाङा नोंसोरो प्लिज अननानै खिथाहर कमेन्टआव तो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जुदि नोंसोर कमेन्टखौ मोजां होयोबा बाय